मिथिङाव ओंखारहैगोन ना सब बानायजोबगोन दा हानायखिनिखौ ओंखारगोन मिथिङाव लासै लासै मावनोसै मिथिं बैनियाव राभाफोरनि मिथिं दं बै गेजेर खिनियावसो बहायनोमोन आं मिथिङाव ना बेखौ लांनो हागोन जानो लांनो हागोन हानायालाय बिसि लानांगोनब्रा बेरा होनो मोननांगोन इयाव बे मैदेर नामा कालार होबासो बरिया नुगोन इखौ सुन्दायखौ हिट नुदोंलै दंबावोलै आरो एसे बानायनांगौ दंबावो हा आरो बानायबावनांगौ होमबा साइस नुगोन दंफाङानो बिराद डिजाइननिखाना अनसराय मोदोमबावसो बेखौ दा मा बानायनो नागिरदों बेखौ सिंह